औ दिनै नलबारि जिल्लानि सिङाव थानाय दमदमा बे बाथौ आश्रमनि फरायसालियाव आरो बेहाय लोगोसे दङ बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि मावख' दङ। बेहाय दिनै जोङो बर' सुबुं जथाय आफादखौ दाफैदों नलबारि। मैया दादोंमोन जोङो कामरुपाव, दिनै दाबाय नलबारियाव। बेखौ दाना खोब गोजोननाय मोनदों, मानो होनब्ला बेहाय खोब आगुनि दैदेनगिरिफ्रा फैदों आरो बिथांमोना आगुआव मिथिनाय बायदिब्ला बर' फरायसा आफादाव खामानि मावनाय, बर' थुनलाइ आफादाव खामानि मावनाय, बाथौ धोरोमफ्राव खामानि मावनाय आरो बिदिनो गोबां माखासे ससियेल खामानि मावनाय मानसिफोर दङ, जाय बिथांमोना दिनै नुजाफैनानै जोंखौ खोब मोनसे बोलो होदों आरो बिथांमोनाव बिराद मोजां मोनसे सिन्ताधारा दङ। जाय सिन्ताधारा बिथांमोना सिगां दैदेननाय समावनो बर' जाथिजों सोमोन्दो थानाय माखासे आन्दलनजों सोमोन्दो थानाय दैदेनगिरि बिथांमोना। बेखायनो जों मोजां मोनो बिथांमोनखौ लोगो मोननानै। बिथांमोना सासे गार्जेन हिसाबै जोंखौ दिथा होगोन आरो बिथांमोननि गार्जेननि बोसोन बायदियैनो गासैनिबो मोजां सिन्ताधाराफोरखौ जों खनसाय लानानै जोंनि बर' कालचार काउन्सिलनि सिङाव थानाय बर'फोरखौ मोजां मोनसे थाखोसिम लांनो हायो नामा, बड'फानि जिथु सिमां, बर' हारिनि जिथु लुबैनाय गेरेमसा हारि, बेखौ लांनो हायो नामा, बिजों मोनसे सिन्ताधारा खालामनायनि मोनसे थांखिखौ जों लानाय जादों। बिपिसिसि होननानैथ' नंला, बेहायथ' जोङो राजखान्थियारि जोंनि मोनसे मोन्थाय, बे मोन्थायखौथ' जोङो लांखानांगोन आरो जों बेखौनो खावलायगोन जे बेहाय जाय दैदेनगिरिफ्रा बा जाय सुबुंफ्रा मोजां सिन्ताधारानि सुबुं, बर' हारिखौ मोजां सिन्ता खालामो, जौगानायखौ मोजां लुबैयो, मोनसे जौगानायखौ लुबैयो आरो माने मोजां सान्थि गोजोनखौ लुबैयो, बेफोरबायदि सुबुंफोरखौ जोङो फैजानो लुबैदों, जाहाथे जागायनायनिफ्राय जों जोबजासे जों मोजां सान्थि गोजोनै बर' कालचार काउन्सिल रायजोफोरखौ जों मोजां दैदेनलांनो हायो, बेफोरबायदि दैदेनगिरिखौ जों नागिरगोन। रलाथ' एसे एनै फैगोन, मानो होनब्ला जों दिनै बर' फरायसा आफादजों दाजानाय मोनसे आफाद बियो आरो बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि जागोन आरो जोंनि थांखिया जाहैबाय मा, बर' सुबुं जथाय आफादनि थांखिया ससिय' इक'नमिक आरो पलिटिकेल, बे गासैखौबो लानानै जोङो दावगालांनायखौ नागिरदों। बेखायनो जों बेखौ खोब गुरुत्त' होनानै मोजां सिन्था खालामनानै लांगोन, आवगायलांगोन, बे जोंनि सिन्था। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बिकेडब्लिउएसिखौ इउबिपिअनि दैदेननायावसो जादों आरो बेवहाय एबसु आरो एनडिबिनि जेबो बिफाव गैया होननानै बुंथिदों। बेखौ आं हिसाबै थोंजों एन्सारखौ होनो एसे उसुबिदा जायो, मानो होनब्ला बर' फरायसा आफाद दं मिरु, लोगोसे जाय बिथांमोना बै समाव एकर्ड खालामदोंमोन, दानि चिफ बिटिआरनि प्रमद बर' बिथांमोन खालामदों आरो एनडिएफनि गोबां दैदेनगिरि दङ, एबसुनि दैदेनगिरि दङ आरो इउबिपिअनि दानि चिफ, इउबिपिअनि नङा बे समाव इउबिपिअमोन, दानि बर' कालचार काउन्सिलनि चिफ मिनेस्वर बसुमतारी बिथाङा दंमोन। बिथांमोना बे समाव साइन होदों, आसागान होदों। बिथांमोना सिङाव इसिङारि बाथ्राफ्रा मा, जोंबो जों साइडनि सासे दैदेनगिरि हिसाबै जों मिथिजोबा। नाथाय आंबो खोनादों मैया बिस्वजित दैमारिया जे आसाम आयेननि जे बुंथिगिरि हिसाबै थांदों दिनै कृष्ण जन्माष्टमि, बेहाय धेमाजियाव बेहा मोनसे हाबाफारि दं, बे हिसाबै मैया थांनानै सिभिल साप्लाइ सानजारि नोगोराव बर' कालचार काउन्सिलनि मावख' थांनानै रायज्लायहैदों, सावरायहैदों, रायजोफोरजों मोजां गोसोनि बाथ्रा लानानै सावरायदों। दा बेहाय बिबुंथिखौ आंबो मैया खोनादों हराव। बिथाङा मोनसे खोथा नोंथां सोंनाय बायदियैनो बिथांमोनजों बर' कालचार काउन्सिल जिथु मोननाय बा बे काउन्सिलखौ इउबिपिअनि दैदेननायावनो जादों होननानै बिथाङा फोरमायदों। दा बेखौ माबायदि आं एन्सार होगोन आं मिथिया, बे दैदेनगिरिखौ सोंनांगोन। आंनि फाइनालनिफ्राय आं बेखौनो बुंगोन, बिथाङा सासे आगुनि दैदेनगिरि, बर' फरायसा आफादाव मिरुआव दैदेननाय सासे दैदेनगिरि आरो बिथाङा गोबां सिनियर मानसि आरो बिथाङा बिपिएफनि जानानैबो राजखान्थियाव दिनै आगान होबाय, दिनै एमपि जालांबाय, रायजो सभानि एमपि, एमएलए जालांबाय, दाबो दिनै एमएलए जानानै बिथाङा आसाम आयेननि बुंथिगिरि सासे बिराद गिदिर मोनसे मानगोनां मोनसे मासि लादों बियो। बिथाङा जिबायदि मासियाव दङ, बे मासियाव थानानै राजखान्थिनि मोन्थायनि बाथ्रा बा राजखान्थिनि बाले बेजे बाथ्राखौ बुंनो मोना आयेन बायदियै। नाथाय बिथाङा बेखौ खोथा आंबो एसे आघात मोनदों मोनसे खोथाखौ, खारन जोंनि सिगाङाव थानाय दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि बुङोब्ला जोंनि गेजेराव मोनसे गोनो गोथो, गावनि गेजेराव एसे गुलाय गुजाय फैनो नागिरो। सोरखौबा क्रेडिट होनानै बाथ्रा बुंनायफ्रा मोजां नङा, मानो होनब्ला जोंखौ खौसेसो लाबोनांगोन बेखौ लानानै। सोरबा एबसुआ मावदों, सोरबा एनडिएफबि मावदों, सोरबा इउबिपिआ मावदों, सोरबा आमुगा मावदों होननानै बेखौ क्रेडिट होलायनो नाङा। क्रेडिट होनानै लानाया बे हुदाया गाज्रि। बेखायनो जोङो होनदों, जि होनबाय बिथाङा थांबाय, नाथाय फैबाय थानाय समाव बेफोरबायदि रावखौ बिथांजोंल' नङा, साफ्रोम दैदेनगिरिफ्रा जाहाथे बिदिबायदि बोखावनाय, सिनखावनाय, गावस्रायनाय सोदोब बुंनाङा, जाहाथे बर' कालचार काउन्सिला बर' हारिनि थाखायल'। बेखायनो बे बर' कालचार काउन्सिलखौ मोजाङै लांनोब्ला, मोजां डेभेलप खालामनोब्ला, गुबुनजों जों जुजिनोब्ला जोङो मोजां बाथ्रा बुंनांगोन, मोजां दैदेनगिरि जानांगोन, मोजां आखलजों लांनांगोन जोङो आरो बेबायदिसो जोङो कालचार काउन्सिलखौ लांनो हागोन आरो बेनि गेजेरजों जों बर' हारिखौ गेरेमसा मावना दानो हागोन।